आच्छा गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। आं दिनै मोननै टपिकखौ लानानै नोंथांमोनजों सावरायनो लादों लोगोफोर। बेनो जाबाय थारमाने गोबावथार समनि गारबोनाय हिस्ट'रिकेल बायदियानो जाहैबाय, थेवब्लाबो आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। टपिकआ बेनो माने मोनसेया फार्स्ट टपिकआनो जाहैबाय जेनेबा आं मानो BPF खौ मोजां मोना। बेनि एगेन्स्ट टपिकआ जाहैबाय मानो आङो UPPL खौ मोजां मोनो। बे मोननै टपिकखौ लानानै आं नोंथांमोनजों सावरायगोन। दा गिबि टपिकआनो जाहैबाय गाज्रि मोनलायनाङा लोगोफोर, बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। जाहाथे गोरोन्थि सानलायनाङा। बाथ्राया माने मेन आंनि जानानैसो आंनि गारबोनाय माखासे समफोरनि बाथ्राफोरखौसो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। थारमाने बाथ्राया बेनो जाहैबाय, फार्स्ट टपिक हिसाबै जेब्ला आं 2002 इयार्सनि बाथ्रा आरो बे समाव आंनि बैसोआ थिरथ' आङो 11-12 बोसोर बेफोरबायदि बैसोनि जाबायमोन आङो। बे समाव आंहा उन्दैसोमोन नालाय, थेवब्लाबो बुजिनाया दंखासैमोन आंना। मानसिया उन्दैबाबो एसे मेम'राइज बायदि गोसोआव थाया होमबा? दा थिग बेबायदिनो आंनि गोसोआवबो दिनैसिम मेम'रि जानानै दङ आरो। बाथ्राया जाहैबाय बे समाव माने आंहा न'खर हिसाबै फरायनायाव एसे टेलेन्टआ दंमोनब्लाबो जोंहा न'खर हिसाबै उसुबिदा हिसाबै न'खराव फरायनाय मानाय सुबिदा होनो हाया हिसाबै आं फरायनाया मोजां मोनब्लाबो जोंहानि आमाइसो, बिमाय जानाय, आं नामखौ बुंला, दा बिथाङा जोंनिनो हेड मास्टारमोन। बिथाङा आंनि फरायनायखौ मोजां मोननानै एबा आंनि टेलेन्टखौ नुनानै क्लास 5निफ्राय गावनि न'आव लानानै थांदों आरो। दा बेवहाय बेनिफ्रायनो आं आमाइसिनि न'खरावनो थानानै फरायनानै क्लास 9सिम फरायनाय जादों। बेवहाय बे गोलावथार समाव बे क्लास 9सिमाव 5निफ्राय लानानै क्लास 5निफ्राय लानानै क्लास 9 बोसोरब्रै 4 इयार्स, बे गोलावथार 4 इयार्सनि समाव मा जादों मा जायाखै आङो बेफोरनि गासैबो आं जाखौ मिथिदों आंनाव गोसोआव मेम'राइज जानानै थाबाय आरो। होनबा बे समाव जोंहा मानाव गेदेर दानि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङानो सालायदोंमोन। दा बै समाव BLT दंमोन आरो। दा BLTनि फाउन्डार हिसाबै जोंहा मानाव गेदेर दानि हाग्रामा महिलारिया बिथाङानो सालायबाय थादोंमोन आरो। बे समाव बिथांमोननि आखुथायफोरखौ आं ओरैबायदि माने अगेन होननानै बुंबाबो अयनाय जानाय नङा, बाराद्राय जानाय नङा। थेवब्लाबो बिथांमोननि सभाब सरित्र आङो बे गोलाव 4 बोसोराव एसे मोनथिबोजोबदों आरो। थारमाने बे समाव साहानि मानसिया खोलाहा थांनो हाया, खोलानि मानसिया साहा फैनो हाया, माने गावजों गाव गुलाय गुजाय बर'जों बर'नो बिथांमोनहा ओरैबायदि सिस्टि खालामदोंमोन जे जोंनि साहानि मानसिया खोलाहा थांनो हायै, खोलानि मानसिया साहा फैनो हायै, दा बेबायदि परिबेसा जाबाय थादोंमोन आरो। दा बे समावनो आंबो जोंहा आमाइसोनि फिसाज्लायाबो सानैसोआ BLTनिनो माखासे खामानि मावग्रा हिसाबै बिथांमोननि गासिबो केरेक्टार्सफोरखौ आंनि गोसोआव आं मिथिनायाव दं। आं मिथियो एसेब्लाबो
मेम'राइज हिसाबै दं आरो लोगोफोर। दा बाथ्राया जाहैबाय मा बुंबावनो, बर'जों बर'नो दाङाबाजि मोजां मोजां मानसिफोरखौ एसे मोजां फरायनाय मानो बिथांमोनखौ एसे बिथांमोना अनेक नाख्रेबबोदोंमोन। दा ओरै साहानि मानसि थांबा हमनानै लाखिनाय, बबेबा बुथारखोमानानै दोननाय, बबेबा माबायाव माने आं नुवाखैब्लाबो जेनेबा एसेखौ आं उन्दै हिसाबैबाबो जाहा आमायस्लानो एसे बै समनि समाजनि खामानि मावो हिसाबै आमायजों थाफानानै आं एसेब्लाबो नुबोदों बा मिथिबोदों। बे हिसाबै आङो बे BPF होननायखौ दिनैसिम सैया आरो लोगोफोर। माने BPF माने बे BRTF ओमफ्राय BLT, फार्स्ट BLT जोनोम जाग्रोबाय, बिनिफ्राय BRTFनिफ्राय नै दा 42आथ' बिसिना BPF नङा होमबा? दा BPFनि बे गासैबो माबा आरो बिसिनि बे BPFनिफ्रायनो दाजाजोबनाय बिसोर बे मोनसे बेंखननिनो न'खर, बे मोनसे न'खरनिनो बिसोरो माने फिसाफोर जाहैबाय आरो। दा बे हिसाबै आं बिथांमोननि दानि जे सोलिबाय थानाय BPF सरखार, आं BPF होनबाथाय एसेबाबो अगालि मोनो आरो। मानो होनबा आंनो मोनदांबोजोबखानाय, नुखाबोजोबनाय बै समाव 2002 बेनिफ्राय जागायनानै आं बिथांमोननि सभाब सभाटिखौ जेब्लासिम BRTFआ थाबाय थादों बै समसिमाव आं बिथांमोननि माखासे रियेलिटिखौ आं एसेबाबो मिथियो आरो। मिथिनाय हिसाबै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। दा बेनो जे बांद्राय बुंनाय बायदि जायो, आङो बाराखौलाय मा बुंनो। दा बाथ्राया बेनो, बै समाव बिथांमोननि जे अगेन थासारि, बिथांमोननि जे अगेन हाबा मावबोनाय, जेराव जेराव बै हाग्रानि NDBफोर बिथांमोनहा जेराव जोंनि सरखार गैया हिसाबै, बिथांमोना सरखारजों सलायजाया हिसाबै, बिथांमोना हाग्रायाव थाग्रा हिसाबै, दा बिथांमोनहा बयनिबो सहाय आरो सुबिदा नागिरनानै जोंनि बर' गामि हाबै सोरनावबा ओंखाम बोथिसे, सोरनावबा दै गरदसे बिथांमोना सहाय लाफैयोमोन। बिथांमोना एसेब्लाबो न'खर नायनानै बा गावबुरानि गामिनि गोरा, सोरनिबा एसे गोनां न'खरफ्राव हाबै बिथांमोना जोंनि गामि एरियायाव दै गरदसे, ओंखाम खब'से बिथांमोना जानानै हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन आरो हारिनि थाखाय मावबोदोंमोन। दा बै समावनो बिथांमोनहा बर' जानानैब्लाबो गुबुन हारिनि जेरै आर्मि पुलिस लायै बिथांमोनहा जोंनि बे गामि सिं हाबै बिथांमोनखौ नागिरनाय, बा बिथांमोननि नामावनो गामि सिं हाबनानै सोरबा गामिनि गोरा, सोरनिबा एसे न'खराव गोनां, जायखौ सन्देह गावसोर खालामबाय, बिसोरबायदि मानसिखौनो अनेक खस्थ' मस्थ' खालामबोनाय बिथांमोनहा जोंनि गोसोआव दाबो रिएक्सन जानानै थाबाय आरो, मेम'राइज जानानै थाबाय आरो बिथांमोननि आखल आखुथायफोरा। दा आंबो मिथिगौ, सानैसो मानसिया आंनि मेगनावनो आपना आपनि जानानै बिथांमोनहा जिउ गोमानो गोनां जादों। थारमाने बियो गावनिनो दाय, गावनिनो मावबोनाय हाबानि थाखाय बिथाङा गावनो गोमालांनो गोनां जादों आरो। माने बाथ्राया जाहैबाय, गोदोनि मानसिफ्रा बुंलायोमोन, जोंनि आजौ बिजौमोनहा, माने थैनानै थांबा सोरबा दायनिगिरिया माबा मोनसे दाय हाबा मावोबा माने बुंसोलायोमोन जोंनि आजौ बिजौ आबै आबौमोनहा, सोरबा थैनानै थांबासो नुगोन बेखौ, बा थैनानै थांबा माबा मोनसे जाहैथारनांगौ बिथाङा। दा बेफोरबायदि गोदोनि दिनाव जों सावहोलायनाय बा बुंसोलायनाय खोनायोमोन आरो। खिन्थु दानि जुगनि जे फाबा लगे माने दानि फाबनाय मावनाय खामानिनि सायाव इसोराबो लगे फोरमान होहोयो आरो। थारमाने मोननै माबाजों सोलियो। दानि खोलि जुगावबो जे सैथो जुगा दंफायो बेखौ जों साफ्रोम दायनिगिरिफोरा मिन्थिजोबा। थारमाने बाथ्राया जाबाय, मोननै माबाजों सोलिगासिनो दं दानि जुगा। खोलि जुग होनोबा जों मिथियो
खुनु सैथो होननाय मोनसे बाथ्रा गैला, खुनु फोलानायानो मेन होननानै जों मिथिगौ दा बे खोलि जुगाव। थेवब्लाबो बेनिनो सेर सेर नैबे पाप हाबा मावगिरि बिथांमोननि थाखाय दा लगे प्रमानबो दङ आरो बे जुगा दा सोलिगासिनो। नोंथांमोना मोजां बिजिरना नायबा मिथिगोन जे खोलि जुगजों सेर सेर सैथो जुगाबो दंफायो। थिग बेबायदिनो आंनि मेगनजोंनो नुबोदों। दा बिथांमोनहा मा जे दाय मावबोखो, बिथांमोननि दायनि सायाव इसोराबो लगे बिथांमोनखौ साजाबो होदों। दा सानैसो मानसिखौ आं स्वयं मिथिगौ, आंनो थांनानै नायनाय मानसि बिथांमोनहा। दा बिथांमोननि थाखाय दा इसोरानो बिथांमोनखौ साजा होनानै बिथांमोननि दायनि थाखाय बिथांमोनखौ लांफिनो आरो बेबायदि। दा बेनि थाखायनो आङो बिथांमोननि हाबा मावनायखौ साबजाया बा बिथांमोनखौ आं मोजां मोना। दा बिपिएफ होनोबा आंनि बिपिएफखौ होयैनि खारना बेनि थाखायनो जे बै समाव मोजां जोंनि बर'नि गेजेराव मोजां बुजिनो हानाय गोरों गोरा एनडिबिफोर दंमोन। दा बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि थासेयावबो बिथाङा इनायै केस फोनांनानै अल आउट अपारेसन दा बेखौ बिथाङा बाहायनायसिम थांखि लानानै दा जेखिनि एनडिबि दंमोन मोजां बिथांमोनखौ माखासे अनेकखौनो गावथारबोदों, अनेकखौनो जेलाव सोबोदों। दा बेनि गेजेराव जोंहानि ब्रादाराबो दङ सासे। जोंहानि ब्रादाराबो बावाखै, नै दाख्लै जोंहा प्रमद बर' सारनि सरखाराव जोंहा ब्रादारा दाख्लै गबोबाय। थेवब्लाबो दा बिथांमोनहा हाजिरा हैनो थांबाय थानांगौ, दासिमबो हियारिं थांबाय थानांगौ। दा थेवब्लाबो गावनि रियेलि गवाखैबाबो थांनांगौबाबो बिथांमोनहा बेखिनि न'खराव थाफैनानै बिसि फिसा न'खराव संसार जानो मोननाया, बिमा बिफाखौ मोखां नुफैनाया खोब जोंनि थाखाय गोजोनथाव, जों बर' हारिनि बयनिबो थाखाय गोजोनथाव। दा बिथांमोना 11 बोसोर जेलाव थानांनानै खनसे न'आव फैनानै संसार जाफैनो मोननायावनो बिथांमोनाबो गोजोननाय दं। बा जों न'खर हिसाबै बिदा फंबाय जाथि खुरमा हिसाबैबो बिथांमोननि थाखाय गोजोननाय जोंनावबो दं। दा बे हिसाबै आङो थांनाय 5 बोसोर सोलिबोनाय प्रमद बर'नि सरकारखौ आङो मोजां मोनो, बिथांजोंनो आं सापर्ट होयो। दा बे आरोखि। दा सावरायबाथ' गोबांथार दं। दा बिथांनि सायाव बुंनांगौबाथ' बाराद्राय बुंनाय जायो। थेवबाबो आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंबावगोन, बै समनि बाथ्रा। बै समाव जोंहा अनेक मोजां आंनि न'खरनिफ्रायबो माखासे जिउ बावलांनो गोनां जादों बिथांमोननि आखायावनो। दा बिथांमोनहा मा दाय मावामोन। जायफोरा जोंफोरबायदि बैसोगोनां मानसिफोरबा जों माबा मोनसे दसि मावदों होननानै जों साननानै लानो हायोमोन। नाथाय जोंनिफ्राय जे बोराय माखासे 70-80 बा 70-80 इयार्सनि बोराय मानसिफोरखौबो बिथांमोना नागाराखै। बिथांमोना नायगार सोरखौबा सुथारदों, सोरखौबा गावथारदों, सोरखौबा माबादों। दा बिनि थाखाय आंनाव दासिम दङ आरो बेफोरनि आं बिपिएफनि सुखुयैनि खारना बेफोरनि थाखाय आङो बिपिएफखौ सापर्ट होनाय जाया आरो। दा एनडिबि हिसाबैथ' बिथांमोना मथा-मथि बुंनो थाङोबा बे अल आउटआवनो बिथांमोनानो धंस' खालामजोबखादों। बिथांमोनानो माखासे मोजां एनडिबिफोरखौ गावथारनाय, सोरखौबा हमनाय बे खामानिखौ मावबोखादों। दा जाखिनि एनडिबि थाबोदोंमोन, नै दाख्लै जेनेबा बावैसो सारेन्डार लादों बिथांमोनहा। दा बिथांमोनाथ' उननि एनडिबिसो होननानै बुंजायो। दा सिगां हिसाबै सिगांनिखौथ' जोङो बुंनो हायोमोन बिथांमोना हारिनि मावसोमग्रा, बिथांमोना हारिनि जानानै खामानि मावसोमग्रा, न' बां गारनानै बिथांमोना खामानि मावबोनाय मानसिमोन। अनेकथा कन्ट्रिबिउसन बिथांमोनहा दङमोन। दा बुंनांगौबा आंहानो गामियाव सासे फंबाय जानाय जोंनिनो बेस्ट, आंनिनो लोगो दंबावोमोन। बिथांमोनहा एनडिबिआव थांनायाव बिथांखौ न'खराव प्रेसार हरै बिथांनि न'खरनि बिमा बिफाखौ प्रेसार हरै बा गामिखौ प्रेसार हरै
लेंहरहोनानै दा बिथांखौ गावसिनि बिएलटिआव लांदोंमोन। दा लांनानै कयेकथा बोसोरनि उनाव बिथांमोननि सालायनायखौ मोजां मोनैनि जोंहा फंबाया फैफिननानै न'आवबो थानो हायिलाय इन्दि बेयावनो थांफिननाय जादोंमोन। दा दिनैहाय बिथांनि जेबो खायख'फोर गैया। दा बिथांखौ जों दुखु फोरमायो। दा न'खरनि आंबो सासे जाथि खुरमा गामिनिनो जाथि खुरमा हिसाबै भाइ बाहागि हिसाबै बिथांनि थाखाय आं जोबोद दुखु मोननाय दङ। दा दिनैसिम बिथांनि महरानो गैया आरो बिथाङा सारादु होजाबाय। दा बेखौबो बिथांमोननि थाखायनो जानाय। दा बे हिसाबै आङो बिथांमोननि दोलोखौ दिनैसिमाव गनायनो हायाखै बा मोजां मोना। दा बे खारन आरो मोनसेया जाहैबाय नेक्स्ट टपिकआ जाहैबाय आं इउपिपिएलखौ मानो मोजां मोनो, आं इउपिपिएलखौ मानो सापर्ट होयो। दा नोङो इउपिपिएलखौ आं माब्लानिफ्राय सापर्ट होबोआ, दा नैबे सोंथि आरो आंनि टपिकआ बेनो आरो। दा आङो बुंनो थाङोबा आं एसे खम बैसोआवनो आङो हाबा जादों। जेब्ला आङो 2008आव आं मेट्रिकखौ लिरदोंमोन, फाइनाल एग्जामिनेसन। दा बेनिफ्राय आङो 1 इयार्स थानानै आङो आंनि दा बुरैजों हाबाखौ लानाय जाबाय आरो। बाराद्रायथ' बुंबा जाया, बाराबो फरायाखै नालाय, ओरैनो खुनुरुखुम दाउ बारजासेखौ खुनुरुखुम फरायबोदों। दा बे आरो बेनिफ्रायनो आङो इउपिपिएल हिसाबै खामानि मावबोनाय जादों। बा बेनि सिगांनो बोसोरनैसो सिगांनो बे जेब्ला हाइ स्कुलाव फरायनाय दं, कन्टिनिउ जानानै दं, सोलिगासिनो दं। दा बे सम आं एसे मावबोखादों। दा बुंनो थाङोबा आङो फिस फाराम जे जोंहा एनडिबि एबसु ज' जानानै जोङो मोनसे फिस फाराम आफाद दादोंमोन, फिस फाराम दोलो दादोंमोन। दा फिस फारामनिफ्रायनो आङो इउपिपिएल हिसाबै खामानि मावबोदों। बेनिफ्रायनो आङो मिथिबोगौ जे इउपिपिएलआ अगेन आरो अयनाय आखुथायजों खामानि मावबोआखै, दिनैसिमबो मावा, दिनैसिमबो आंनि नोजोराव दिनैसिमबो मावाखै, आं बेखौ बुङा। दा गोग्गोमै बाहागो लानाय हिसाबै बे 2000 बेखौथ' आं समखौ बुंला, जेनेबा आङो फिस फारामनिफ्रायनो आङो सासे पलिं एजेन्ट जानानै मोनफ्रोमबो इलेक्सनाव दिनैसिमबो आं बारग'आ, पलिं एजेन्टखौनो आङो खामानि मावनांबाय थायो। दा बे हिसाबै आं मिथिबोगौ। बे फिस फारामनिफ्रायनो जागायनानै आं पलिं एजेन्ट गेलेबोदों स्टार्टिं हिसाबै। फिस फारामानो जोंहा फिस फारामनिफ्राय फैबाय पिसिडिआरनिफ्राय फैबाय नै दा इउपिपिएल फैयै दा इउपिपिएलआ 5 बोसोर सरखारबो दाखांबाय। दा दिनैहाय 5 बोसोर सरखारावबो जोंनि मिथिनायाव खुनु नोंथांमोनाबो मिथिगौ, जेन'बा 5 बोसोर समाव माबायदि सृष्टि दावराव दावसि दंमोन, ना माबा मोनसे गन्दगल, ना माबा मोनसे सोरजोंबा माबा माबि बेफोर दंमोन। दा नोंथांमोनाबो मिथिखागौ। दा थेवब्लाबो आं फंनैसोबाबो बुंनोसै। दा बै समनि बाथ्रा, जोंनि दा 5 बोसोरनि सालायबोनाय आरो बै सिगां समनि सरखारनि बाथ्रा, दा बेखौ आं एसे रेजायनि। दा बुंनो थाङोब्ला जोंबो साफा इउपिपिएलनि खामानि मावग्रा हिसाबै जों पाब्लिकनि सिङाव जानानै जे रोखोम 5 बोसोरखौ जों खामानि मावबोनो हादों, जेरै सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा बुंजानाय, बा मोगा मोगिबो जों लामा दथाबाबो रायजानो गोनां जादों बा बुंजानो गोनां जादों। बे जों गभर्नमेन्ट लेभेलाव आरो राननायनि बेलायाव, जेनेबा हमनानै ला जेनेबा आसनिफोर राननायनि सायाव। दा बेबायदिथ' बै समाव नोङो रावखौबो रायनो हायामोन। जों सादारन पाब्लिकआ सोरबा सासे बिपिएफनि प्रेसिडेन्ट बा सोरबा सासे भिसिडिसिनि मेम्बार बा सोरबा सासे चेयारमेन, बिसोरनि सिगाङाव खुनु गोरा खोथा बै समाव बुंनो हायामोन। दा पाब्लिकनि मोजाङा बेल', जोंखौ बे 5 बोसोराव रायदबबाबो जों सिङाव जानानै, पाब्लिकनि सिङाव जानानै जों खामानि मावबोदों। दा बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों, आंबो गोजोननाय मोनदों जे सासे बिबानगिरि हिसाबै एसे एनैयाथ' रायजाखायो बुंजाखायो, बेखौ धैर्य खालामलायनो हानाया जों साफ्रोमबो बिबानगिरिनि दायथ'खा।
थेवब्लाबो मोनसे बाथ्राखौल' आं बुंनो लुबैयो बै समाव ओरैबायदि सलायोमोन बिसिनि सरखाराव जायनाखि सोरबा पाब्लिकआ सोरबा मेम्बारखौ रायनो थाङो बा सोरबा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ रायनो थाङो दा बिथांमोना ओरैहाय सानै साथामसो रायखांनायनि उनाव सानै साथामसो मानसि सेंग्राफोर लगायनानै बा सोरखौबा बुंनानै बिथांमोना फिन फैहोनानै बे जायनाखि रायग्रा बे बिथांमोनखौ सारासास्थि हेरेसमेन्ट होफैनाय बिथांमोना खामानि मावबोदोंमोन। दा बे हिसाबै बिथांमोना गोलाव सम दाबि दुंखि होबोनानै बिथांमोना सरखारखौ सालायबोदोंमोन। नाथाय दानि बे मा होनो गोनोखोआरि मुगायाव बे दानि साइन्टिफिक मुगायाव नैबे दानि ससियेल मिडिया जुगाव दा नैबेबायदिया सोलिला आरो लोगोफोर मानो होनबा नोङो रायगोन नोंखौ गाबोन समफोरनो सोरबा मबाइल आखारै बा ससियेल मिडिया आखारै नोंखौ माबा मोनसेयाव प्रसार खालामगोन। दा बेबायदि हिसाबै दानि जुगाव बिथांमोनाबो सोलिबोनो हायाखै बे 5 बोसोराव बिथांमोना थाथ'नांदों। दा इउपिपिएल सरखार सोलिबोनो गोनां जादों। फैयै फैयै थिग दा दिनैहाय आरो खनसे बिथांमोना थगायनानै बा जोंनि बर'नि भटखौ नाङा होननानै बिथांमोना बर'नि एगेन्स्टआव बिथांमोना बांगाल सावथालफोरजों गुबुन हारिफोरजों मिलायलायनानै बिथांमोननि गामियाव हाबै हाबै केम्पेइन खालामनानै बिथांमोना दिनैहाय थगाय थसि सियाराव जिरायफिननो सरखाराव लाबोफिननो हादों। दा थिग बेबायदिनो दिनैहाय सालायबाय बिथांमोनहा दा सालायगासिनो दं। दा बेनि गेजेराव बिथांमोननि गोबां खामानि मावनायानो दिनैसिमाव आंनि नोजोराव बिथांमोनहा थारमाने बर'नि एगेन्स्टआवसो खामानि मावगासिनो दं। बर'निनो एगेन्स्टआव नै फैलायबाय नै दाखालिसो ST नि दावराव दावसि दा बेफोरबो बिनि उनाव जालायबाय नै सावथालजों बर'जों दाङाबाजि। दा बेफोरनि मेन दावरावनि मेन खारनानो जाहैबाय बे बिथां सार जाहा दानि मानाव CM हाग्रामा महिलारि सारनि थाखायनो जाबोनाय होननानै जों बुजिनो हायो आरो। मानो होनबा बै समाव बिथाङा जेराव जेराव गुबुन हारिनि गामिफोर दंमोन बैफ्राव हाबै हाबै बिथाङा ST जासियामोनब्ला बा हा फाट्टा बिथाङा जासियामोनब्ला दा दिनैनि समाव नै दाखालिनि ST बेनो ST नि दावराव दावसि जेरै बर' हारिया मोनफ्रोमबो आफादा लोगो नांनानै प्रटेकसन खालामनो गोनां जादों। दा नैबेबायदि परिबेसा फैनाय नङामोन आरो दा बिथांनि थाखायनो फैदों होननानै जों बुजिनो हायो। दा बेखौनो प्रटेकसन खालामनायाव जोंहा गुबुन हारिफ्रा बै आदिबासि गुबुन बै ST बिग्राफ्रा बिथांमोना जों बर'खौ नोजोर होलायबाय बर'आनो होआ बर'आनो STखौ बिसोरनो बन्द' खालामदों। दा बेबायदि बुजिनाय बिथांमोनाव दा दंसै आरो दा बेनिफ्राय फैलायबाय नै दाखालिहाय जेराव मानसि बुथारलायनाय सुथारलायनाय नै बेफोरबायदि अगेन खामानिया जानानै थांलायबाय। दा बेयावबोथ' खोनानाय बायदिबा बै लावहाटियाव जेरैबायदि सावथाल सेंग्राया सुजादों दा बे सुग्रायाबो गावसोरनो आरो सुजाग्रायाबो गावसोरनो। दा आंनि खोनानाया बे नंगौ नङा आं मिथिजोबा थेवबाबो आं खोनानाय बायदि हिसाबै बुंबाय। दा नैबे आरो दा बेखौनो बिथांमोना साजायनानै बर'आ जे बै समाव ST प्रटेकसन खालामदों बर'आ जे ST गावसोर बिनायखौ बन्द' खालामदों। दा नैबे सन्देहखौ लानानै बिथांमोना आरोबाव बर'खौ दाय होनो नागिरनाय नैबेबायदि नुथायखौ जों नुबाय थादों आरो। दा बेनिफ्राय आरो फैयै फैलायबाय नै कारिगावनि दावराव। दा कारिगावआवबो बिथां कन्ट्रेक्टर बिथांखौबो नाङा फाङा बिथांमोना बर'जों थारमाने जुद्ध बा माबा मोनसे खालामनो थाखाय बिथांमोना बर'जों नांनो थाखाय बिथांमोनहा नाङा फाङा बिथांखौ मोसौ सिखाव साजायनानै कन्ट्रेक्टर बिथांमोनहा बुथारलायबाय। दा बेबो मोनसे थारमाने जों बर'खौ STनि थाखाय बिथांमोनहा गोबां दुखु मोननाय दं बा बिथांमोनहा जों बर'खौ ST होबथाग्रा ST बन्द' खालामग्रा होननानै बिथांमोननाव दा बर'नि रिभेन्स खालामनो नागिरनाया नैबेबायदि
नुथायखौ सान्थौखौ जों साननानै मोनबाय। दा बिथांमोना बिनि थाखायनो बर'नि थाखाय एगेन्स्टआव खामानि मावबाय थानो नागिरनायखौ जों नुदों आरो। दा बेनो लोगोफोर, दा नोंसोर मा सानो? आंनि बुजिनाया बे, थारमाने आङो इउपिपिएलखौ मानो मोजां मोनो होनबा, बे 5 बोसोराव जों मानब गेदेर प्रमद बर' सारनि बिटिआर सलायबोनायाव बिथाङा जेबो दावराव दावसि जेरावबो जोंनि होल बिटिसिआव जेबो दाङाबाजि सोमजियाखैमोन। दा जोङो बयबो सुखै रायजो जानो हादोंमोन। न'खर न'खर टाउन सहर हाथाय बाजार गारि मथर जेरावबो जेबो जायालासे दावराव दावसि गैयाबालानो, जेबो दाङाबाजि गैयाबालानो जों थांलाय फैलाय हान्था मेलाखौ जों खालामनो हादोंमोन। बायलाय फानलाय बेफोरो अपेन हाथाय बाजारजों गोसोबायदि बेरायनो हादोंमोन। दा बेनो आरो जोंनि गोजोनथाव बाथ्राया। जोंनि इउपिपिएल सरकारनि मोजां खामानि हाबा मावनाय होनोबा जों बेखौनो बुजिनो हायो जे 5 बोसोराव जेरैबायदि सान्थि दंमोन, दा बे सान्थिखौ जोङो आरोबाव फिन खनसेबाव लाबोफिननो हायोबा नोंथांमोननिबो सान्थि, बयनिबो सान्थि, जों रायजो राजानि बयनिबो सान्थि, होल बे बिटिसि रायजोनिनो बयनिबो सान्थि आरो। दा मोनफ्रोमबो हारिजों दाङाबाजि गैयालासे, मोनफ्रोमबो हारिजों दावराव दावसि गैयालासे नोङो रायजो सालायनो हायोबासो जों बयबो डेभेलपमेन्ट खालामनायाव, बयबो जौगानायाव गावबागाव जेखि हाबा मावा बेफोरखौ मावनानै जों गावबागाव जौगानाय फारसे जों आवगायलांबाय थानो हागोन। दा बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।